गोरायुं नारायण ब्रह्म बड'सा रादाब साबायखर बिथाङा फैनो बावहरग्रोदों। हायाखै दासिम। मानो होनबा दिनै बेखायनो थांनाय जों दुलाराय बाथौ हाबाफारिखौ गौथुमनि एसे आवगायनोसै। माननि आलासिफोर दङ, रुंसारि बिथांमोननिफ्राय डक्टर लीलाधर सानैसोखौ ब्रह्म बुंनो होनाय जागोन। बिथाङा नाथाय बिनि सिगां 21 आं अक्ट'बराव थैनानै बाथौ गौथुमनि जानानै जोंनि थाङो, जोबलाङो। मिरु आफादनि जों बिबानगिरि माखासे उसुबिदानि थाखाय बिथांनि सानैसो नुजाफैदों, बान्द्रा आसारखौ जों बिथांमोनखौ फालिना लानो गोनां जादों। रायजोनि गेजेराव दा सिनायथि दिनै खालामना होनो सानसेनि सानदों। हाबाफारिजों दिनै गिबियावनो जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि गावनि बोसोनगिरि जोनोम गामि सासे फैदों, तामुलपुर बिथां जिल्लानि बेन्दों फुलिचरन बसुमतारी, रायजो बिथांखौ रायजोनि लोगो गेजेराव नांनानै सिनायथि होनो खावलायनाय दुलाराय बाथौ गौथुमजों आरो बेजोंनो बेनि उनाव दुलाराय बाथौ गौथुमनि जोंहा जा दुलाराय रुंसारि बाथौ डक्टर गौथुमनि लीलाधर ब्रह्मनि जाखिनि लेङाइ आफादगिरि सासे धोरोमारि खामानि नुजाफैदों, मावनायजों लोगोसे प्रसेनजित बर' बसुमतारी, समाजनि बिथांखौबो जिखिनि सिनायथि मावनो होनो थाखाय खावलायनाय बिथाङा जाबाय। सिगांबोदोंमोन आरो बिथाङा माखासेखौ मावबोदों आरो माखासेया बेबायदिनो दिनैनि समाव जोंहा आद्रा जानानै दुलाराय बाथौ थाबाय। आरो बे गौथुमनि आद्रा जाना लाइमोन थानाय आफादनि खामानिखौ आफादगिरि दिनै रजेन दुलाराय बर' बाथौ नुजाफैदों, गौथुमा नायबिजिरनानै बिथांखौबो बिथांनि सिनायथि जाखिनि होनो खामानि खावलायनाय जाबाय। मावबोनाय, लिरनाय बिथिङावनो जा, बेनि दिनै अनगायैबो धोरोमारि माइनाव बिथिङावनो जा, आफादनि समाजनि बिथिङावनो जा, जोंहा बिथाङा गोबां नेहाथारि मोनसे गोसो गुदुं खामानि बिनानाव मावबोनाय आरो आबामेला बिथांनि दिनै जिउ बर' जोबनायाव बिथांखौबो दिनै सिनायथि दुलाराय होनो बाथौ खावलायनाय जाबाय। गौथुमजों बर' समाजनि गासै बेबायदिनो ज' खहा जादों सोरबा होननानै फैदोंबाबो सानदों आरो बेजोंनो लोगोसे दिनै लाइमोन सानसेनि आफादनि हाबाफारिजों नेहाथारियाबो जोंहा फैदो, जे राजेस्वर बसुमतारी, फुंनि समाव जोङो आर'ज बिथांखौ जोंनि बाथौ सिनायथि धोरोमनि खावलायनाय जिखिनि आसार खान्थि दङ, बिसोरनि निति नेमखौ जों फोजोबनानै बेनि उनाव फोसावदिं नेहाथारि BTC जोंहा नि धीरेन गाहाय बर' मावफुं सोद्रोमा धीरेन बसुमतारियाबो सफैदों। प्रमद बर' बिथाङा दिनै दा डक्टर लीलाधर ब्रह्म जोङो बिथांनि हाबाफारि मुसुखा लेखा खाम्फाखौ आवगायलांनोसै। फुंबिलि समाव माननि बेखेवनानै आलासिफोरनि मादाव होयो। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि दिनै बे तामुलपुर मोनसे समस्टिनि संदानगिरि MLA बिजाब जलेन दैमारिया नुजाफैदों, बिथांनि बिथाङा मुङाव सेबखांनाय जादों ब्रह्मनि आरो बागै बेखौ जा मिथिगौ दिनै दुलाराय बुंथिनो बाथौ थाखाय गौथुमनि बोसोनगिरि गुरै खावलायहरनाय जाबाय। पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर मंगल सिं हाज'वारि बिथांनि आखाइजों दिनै बे बिजाबखौ बेखेवनाय जादों आरो लोगोसे बिथांमोननि न'खरनिफ्राय गांसे बिजाब बरनबावदों जे रुंसारि डक्टर लीलाधर ब्रह्मनि खारि। बे बिजाबखौ मानाव गेदेर दुलाराय बाथौ गौथुमनि दानि सोलिबाय थानाय मावथ' आफादगिरि खगेन रामसियारिनि आखाइजों बेखेवनाय जादों आरो बेजोंनो दिनै जिल्ला आफादफोरनिफ्राय बाहागो लाफैदों जे दिनै बान्द्रा आसाराव मानाव गेदेर रुंसारि साबायखर थाबाय। डक्टर लीलाधर ब्रह्मनि दै बान्द्रा आसाराव जिल्ला बियाब बे समाव गामि आफाद तामुलपुर हालामनि रायजो राजा जोंनि बिथांमोना गासैबो लैहोर लैहोर फैनानै दिनैनि बे बान्द्रा बयनिबो आसाराव बाहागो सिबिजाथाव लाफैदों। आरो लोगोसे डक्टर दिनै लीलाधर तामुलपुर ब्रह्मनि समस्टिनि MLA जलेन दैमारि दिनैनि बिथाङाबो जि दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैदों आरो BTC नि बिथांनि जि जोबथि हाबाफारि MCLA Hemant Rabha सारादु बिथाङाबो खुंनायजों दङ। लोगोसे आरो बेबायदिनो माखासे बिथांखौ जोंनि गेजेराव फैबाय थादों, मान दाबो होनानै सफैनो हायाखै, सफैबाय बिथांनि मुङाव सफैगोन होननानै फोरमायहरदों, जों बयबो फैबाय थादों। बिथांखौ दिनै आरो दिनै बे बिजाब बिबार बेखेवनाय बावनो हाबाफारि सावरायमेल बे मान होनो सोलिगासिनो दङ ओंखारबोदों। आरो बे बेबायदिनो जों सानसेनि हाबाफारिखौ हाबाफारिखौ मोजाङै खुंलांनो हागोन आबुङै दैदेनलांनाय आसा जोंनि खालामो। मानगोनां डक्टर लीलाधर ब्रह्मआ फरायसा समनिफ्रायनो सासे हारिमु सिबियारिमोन आरो लिरनाय हुदाखौ फरायसा समनिफ्रायनो खालामदों। लोगोसेयैनो बिथाङा मोसानाय, दामनाय देनाय, बर'नि दोरोङारि मोसामु बिनि सायाव बिजिरसंनाय नोजोरजों खामानि मावदोंमोन। बेफोर गासै बाथ्राखौ दिनै नुजानाय संदानगिरि बेवहाय फोरमायथिनाय दङ आरो इंराजियै life biodata of doctor Liladhar Brahma बेयाव गोबाङैनो फोरमायथिनाय दं। फरायसा समनिफ्राय जेब्ला आयुर्वेदिक कलेजाव फरायो बिथाङा आंखौ नागिर नागिर बिजनीनि आंनि न'आव थांदोंमोन। आं जेब्ला हाइ स्कुलनि टिचार आरो बै समनिफ्राय जेब्लानो गोसो जायो अब्लानो बिथाङा फनजों रायलायो आरो आंनि बिजनि न'आव फैयो। बेनि अनगायैबो जों जेब्ला दुलाराय बाथौ गौथुम दाबाय, बे दुलाराय बाथौ गौथुम दानाय समाव बिथाङा सेन्ट्रेल मेम्बार, एक्जिकिउटिभ बडिनि सेन्ट्रेल मेम्बारमोन। आं अल बाथौ रिलिजियास इउनियननि चिफ अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन। बे हिसाबै बिथांजों सोमोन्दोआ खाथिनिफ्राय खाथिसिनाव थाबोबाय थादों। बेनि अनगायैबो जेब्ला बिथाङा डक्टर हिसाबै क'क्राझार जिल्लानि कमल सिं हस्पिटालाव जइन जाहैयो, अब्ला बै समनि माखासे हाल सालनि थाखाय मख'नांगोन एबसु बिपिएससिनि सोमावसारनाय बहर, बे समाव बड'लेण्ड दाबिनायनि सोमावसारनाय समाव बिथां जा न' थादों कमल सिं, बेनि हस्पिटालखौनो बुख्रेबनाय सावनाय जादों आरो बे अलखदाव गोग्लैनानै जोंहानि न'आव थानो लादोंमोन। बे हिसाबै 6 दानसो जोंनाव थानानै गावनि साख्रिखौ मावफुंबाय। क'क्राझार हस्पिटालावबो माबा माबि खामानि दं। बेनि उनाव तुलसिबिलाव ट्रेन्सफार जादोंमोन। बे तुलसिबिलाव थानाय समावबो जोंनिफ्रायनो थांलाय फैलाय खालामदों बायदि जेंना जेंगोनानि गेजेरजों। आरोबाव आं जेब्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जायो, बिथाङा बै समाव गुबुन गुबुन बिबानाव थानानैबो दुलाराय बाथौ गौथुमनि खामानि मावदोंमोन। आरो बे समावनो बिथाङा जा लिरदों, बिजाबानो जा लिरबिदाङानो जा, बेनि सोमोन्दै आंनो फोरमायहरोमोन फननि गेजेरजों। आरो नैबेखौ बेखौ बेबायदि लिरबाय आं आदा, जादोंना जायाखै बिदिबो एखमबा सोंख्ल' हरनायमोन। बाथौनि सोमोन्दै गांसे बिजाब, नोंथांमोना जायै लोङै बयबो थांनाया मोजां। बे बिजाबखौ गुवाहाटीयाव थानाय सासे पाब्लिसार बे खाबुखौ लानानै अलक अधिकारि होननायनि खाथियाव जों सानैजों थांनानै साबे हैनाय जादोंमोन। बिनि जा कभार पेज बाथौनि मोनसे मुसुखा, बेखौ नुनानै सुखुवाखिसै। आंखौ लेंहरथारबाय जे आदा नों फै, बे आलक अधिकारिनि एनुवेल पाब्लिकेसननि बिगोमाया सावगारिखौ बोरैबा बोरैबा खालामबाय, बेखौ फाहामनांसिगोन। जों सानैजों थांथारनानै बेखौ फाहामहैबाय आरो बे बिजाबा ओंखारलांदों। लोगोसेयैनो जों बै जाय पाब्लिसार बेखौ बुंबाय जे बिथांनो दिन्थियालासेनो कभार पेजाव बेखौ होनाङामोन, जिनिसा लिरगिरिनि फसन्द अपसन्दनि खोथा बा बेखौ सुखुनाय सुखुयैनि खोथा जायो। लोगो लोगो बे कभार पेजखौ सोलायनानै गोदानै आखिफिननानै बे बिजाबखौ फोसावनाय जादों। थारमाने आं बेखौ रायखांनाया बेनो, बिथाङा गाव सुखुयै खामानिखौ खुनुदिन आजावा बा गाव फसन्द खालामि खामानिखौ खोथाखौबो आजावा, बे रोखोमनि मानसिमोन। स्पस्तबादि, जाय माने रोखा रोखायै बाथ्रा बुङो आरो फ्रि एन्ड फ्रेंक बाथ्राफोरखौ बुंनानै गावनि गोसो गोरबोनि बाथ्राखौ बुंथियो। बेनि थाखायनो डाक्टर लीलाधर ब्रह्मखौ आं फरायसा समनिफ्राय लोगो मोननानै बुंनो थांब्ला थैजासिम लोगो मोननायाव आं बेखौनो बुजिनानै लादों, मानसिया खामानि मावनो गोसो आरो सोलोंनो गोसो, फोरोंनो गोसो, गावबो रोंनो गोसो, बेबायदि खामानि मावोमोन। नागालेण्ड बायदियाव, अरुणाचल बायदियाव आं जेब्ला थाङो बेयाव खोनाहैयो जे डाक्टर लीलाधर ब्रह्मआ थांनाय मासाव फैदोंमोन, बा ओजोंहाय सोनाब बेंगलाव डाक्टर लीलाधर ब्रह्मआ खनसे फैनानै थांबाय। अब्ला आं बिथांजों जगाजग खालामबा बुंबाय, ओइ थांनानै फैबायलै आदा, आरो नोंथांमोनहा जेब्ला समय मोनो एब्ला थांबावनांगौ नागालेण्डआव, अरुणाचलाव, सोनाब बेंगलाव, नेपालाव, बे रोखोम होननानै आंखौ थुलुंगा हरोमोन आरो गोसोखांनानै होयोमोन। बे हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि जेरैबायदि खामानि मावनो गोसो दंमोन बिथाङा, बियो। बुंनो थांब्ला अबथिरा थैनानै थांनायाव आद्रा जालांबाय, लिरनायफ्राबो आद्रा जालांबाय। गोबां बुंनांगौ मावनांगौ खामानि दङ होननानै बुंबाय थायोमोन आंनि सिगाङाव। बिनि गेजेरजोंनो हरखाबै बे बेरामाव गोग्लैनानै बेरामा बालानिफ्राय बारा जेब्ला जायो, बेयाव आङो थांनानै खबर लाहैब्ला बुंबाय खुलुमनानै, खुलुमबाय आदा, गोबाव थांनानै थानायखौनो नुवाखिसै माथो आं, बे रोखोमबो दुखु खालामनानै बुंदों। जोंथ' फंबायनि न'खरफ्रा बुंखांबायानो जे डाक्टरनि रिपर्ट मथे बासायनो हानाया गोब्राबथारसै आरो गावनि गोसो गाव माब्ला जोंखौ नागारनानै थांसिगोन बे बाथ्रायाव फैदों। आरो बे हिसाबै डाक्टर लिराधर ब्रह्मनि जा साननाय, जा थांखि बिथांखि बा सिमां, बेफोरखौ दानि थांनानै थानाय बाथौ सिबियारियानो जा, थुनलाइ सिबियारियानो जा एबा धोरोम सिबियारियानो जा, जोङो जुगामि लाखिनो थाखाय नाजानांगौ। आरो दिनै फंबायफ्रा बे बाथ्राखौनो फोरमायथिबाय न'खरनि मानसिया जे बिथांनि मुङै हाबो हगारनानै दोननाय जाबाय। बेयाव जों सानलाय हलाय दुलाराय बाथौ गौथुमा आवगायनांगोन। बिथाङा जा सानदोंमोन, मिजिं थिदोंमोन, बेखौनो मोनसे मोगथां महर होनो थाखाय जेरै बेयाव हयथ' लाइब्रेरि काम मिउजियाम बेफोरबायदिबो दोनजायो। जों बिथांनि जेराव मुसुखा दं, बेथ' जुगामियानो जाबाय। आरो बे मुसुखाखौ जा दिनै बानायनानै बेखेवबाय, प्रटेक्टेड एरिया खालामनानै दोननाया गाहाम। बेवहाय जाहाथे बेबायदिनो मोसौ मोसानि होंगो दोंगो जाया, बोरमा सैमाफोरनि होंगो दोंगो जाया बा उपद्रब खालामा, बेनि थाखायबो न'खरनि बिगोमा बा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो जेनेबा तामुलपुर बियाब गौथुम, तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमा नोजोर होनाया गाहाम जागोन। नोजोर होनानै बेखौ रैखाथि होनाया गाहाम जागोन, आं बेखौ मिजिंथियो। दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव डाक्टर लीलाधर ब्रह्मनि जा गोसोखांथि, बिथांनि जा सिमां मोगथां महर मोनगोन होननानै बेखौ मिजिंथियो। आफा बोराइ बाथौआ बेवहाय जोंखौ हेफाजाब मदद हरगोन, राहा लामा दिन्थिहरगोन होननानै आं मिजिंथियो। आरो सुंद'यै बिथांनि सोमोन्दै आरोबाव बुंथिनायखौ आं बेयावनो फोजोबबाय।